मा लागोन ना ने नैबे ब्लाउसखौ लागोन ने नैबे ब्लाउसखौ लानाय जागोन आरोना नायदोंनो मोजाङानो ब्लाउसआ बिराद मोजां नै लिमोनलायनाय मोनदांदों आङो ओमफ्राय दा बे दख'नाया आस्रा ओमफ्राय बेसेबां दाम बियो जेनेबा 2500 ने मा दख'ना होनो बेखौलाय मा सि होनो हा माथो होनो बेखौ आलायारन आलायारनबो दङ आरोना ने माबा आगरना बिराद मोजां नै नुनो गांसे गोलायबाय ओमफ्राय दा बे ड्रेसखौ बबाव लायो सिस्टेमा क'क्राझार ने आच्छा ओमफ्राय नोंसोर सानैजों बिब' बिनानाव नामा माथो एखे बियो बिब' बिनानाव ने ओमफ्राय नै बेखौलाय माथो दख'ना होनो नै बेखौ बेखौबा सिल्फि होनो ने आच्छा ओमफ्राय दा नै बिराद गोबां ड्रेसफोरखौहाय मोननो हागोन आरोना नोंसिनि माथो सेन्देलबो दङ सेन्देल ओमफ्राय दख'ना बायदिसिना रोखोम दं आरोना नै ओमफ्राय नै बेयावबो आयौ मा ड्रेस बिले दागारिनि नैबे दागारि ड्रेस आरोना ओमफ्राय दा बेबायदिनो आरोना नै दा समायखाबाय दा नै समायो बिराद समायो माथो ओमफ्राय नै बेखौलाय मा आगर होनबावोलै क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय दख'ना क'क्राझारनि ने माथो गोलैद्राय नुयो आखान्थिया एसे गोलैद्रायथ' इयो एसे गोलैद्राय ओमफ्राय दा बेबायदिनो नै ओरैजाय दङ नै बेबायदि दख'ना बिराद मोजां आरोना नै हिनजावला गानगौ मोनलायनाय आङो ओमफ्राय नैबे आगरना बिराद मोजां समायदों माथो नैबे आगरना बिराद मोजां समायदों नै ओमफ्राय बेखौ बेसेबां फानो 1300ल' इयो औ बे 1600 ओमफ्राय बे 1000नि माबायालाय बे आगरनाखौ मा आगर होनो जेनेबा माखुरि ओमफ्राय फारौ मेगन होनलायनायालाय माखुरि होनो बेङा आच्छा ओमफ्राय नै बेखौलाय बे हाब बेथ' लिमोन लायो नै मेसिननिसो दां बे बादामानि दं बियो ओमफ्राय दा बेबायदिनो आरोना नै दा नै सिस्टारमोननि बिथांमोनानो होयो ओमफ्राय नै फाग्लि बेसेबां बोसोर जाखो बिजनेस गेलेना 8 बोसोर ओमफ्राय दा नै बेबायदि बिराद मोजां ड्रेस आरोना ओमफ्राय दा बिदिनो नै दा ओमफ्राय नैबे सिस्टाराबो फानो आरोना मोजां ओमफ्राय न'आ बे गामियावनोखा नामा सिस्टार ने ससे थांनानै मोनहैयो ससे थांना मोनो ने आच्छा ओमफ्राय बे सिफोरखौ आरो बेफोरखौहाय बबे जायगायावसो लायो बिजनि लायो जों क'क्राझार लायो बङाइगाव लायो बोजों लायनाय जायोना जों हलसेलाव मोनो बेयाव लायो आच्छा खमावनो मोनखायो ओमफ्राय नै जोङो बिनानावा नायगासिनो दं आरो नै ब्लाउसआनो थोनायानो हामाखै आखान्थिया बारा हादजाया नुदों आङो सोनायदोंमोन गांसे ओमफ्राय आखान्थिया एसे फिसाद्रायनाया 34 गानो माबा 30 जासिनदां इयो बेबो बिदिनो फानो बिराद मोजां ड्रेस मोननो हागोन आरोना नै दख'नाफ्राबो लकेलावनो बेयावनो लांब्लानो हायो नै ओमफ्राय नै बेथ' खमथार नै 1300 ना 1200ल'सो होनदों एकदम खम आरोना नै गुबुनाव बायोबाथ' 4000 5000 अब्ला गोजोननाय थाबाय नानि मोननिसिम दे